गथ' सानै दङमोन। गेलेदोंमोन बिसोर सानैबो मा जाहोननि थाखाय बुलायलायखो। सासेयाबो गाबबाय, खोन्थाहैबाय बिमानो। मा खोन्थाहैखो? फैनानै सासेखौ दुमादुम बुफैबाय। गथ'आ बेबो आरो गाबलायबाय। दानिया बुजानानै गथ'आबो खारलांलायबाय। दानिया खोन्थाहैलायबाय बिमानो। बेहाबो दख'ना गानस्रोलायनानै रागाजों जै फैबाय। फैनाय लोगो लोगो बिजावजालिनि खानायाव हमनानै सिथिबाय। दानिया सानैजों नारा नाथा बुलाय सुलाय हौवाफोरबायदि जा बुलायलायनो हमबाय। हमनानै सासेया बोलोगोरा खोमा। दानिया सासेया हायासै। फिसालाखौ लानानै न'आव थांबाय फिसायनो खोन्थाहैनो। दानिया फिसाया गैया, बबावबा खामानि मावहैदों। थायै थायै दानिया जै थांबाय फैयासै नांलायनाया बेयावनो स्टप जानानै बिसिना थानायसै। आरो दसेनि उनावनो आरो खोनालायबाय सानजाहा न' उसुंसेजों उसुंसे सिमासेजों सिमासे दाउ अमानि मोसौ बोरमानि नांलाय खमलाय जाहरलायबाय। गियानफ्राखि बेफोरबायदि जायो। दानिया जिबायदि गारां लानानै बुंहरबाय, जि सोंखारि हरबाय, नै जोलैनि मोजांनि फिसाफोर, जोलै मोजांनि फिसाफोर, बोरमाफोरखौ लानो हायाबा लानाङाहाय। मोसौफोरखौ मोजाङै खानो हायाबा दा लानाङा। दाउफोरखौ फिसिनो हायाबाथाय, अमाफोरखौ खानो हायाबाथाय दाला। सामफ्रामबो गबाय थायो नोंसिना। लानो हायाबा लानाङा। नैबेदि बुंहरनायाव खोनासंनो हायियाव उसुंसेनि सासेया बुंहरलायबाय, मा होनदों नोङो? मा होनदों? मा होनदों? जाफैलायबाय। दख'ना गानस्रोलायनानै मा होनदों नोङो? मा होनदों? जाफैलायबाय। बेहाबो बुंहरलायबाय, दै जोलै मोजां फिसा, भाषाया मोजां नङा। बिफाबो फागारगारबाय। दानिया दावराव दावसि सानैजों जिन हागा खुन्दा नांलायलायबाय, एरिलायबाय। सासेयाबो बुंबावबाय, नोंनि दाउआबो फैयोहाय, नोंनि बोरमायाबो फैयोहाय, नोंनि मोसौआबो सानसेबाबो गनानै माइ जाबायहाय, नोंनि अमाफ्राबो जोंनाव फैनानै उरखु उरसि खालामफैयोहाय। नोंसिनाबो बेबायदिनो जायो। सोरबाखि दाउ अमाखौ मोसौ मोसाखौ सामफ्रामबो नायब्लाबो गनायखौखि नोंहा हागोन? बे गनानै जाहैदों, माबा मोनसेयाव जाहैदों, खनसेयाव बैहाबो खनसेना खनसे बेबायदि गनायफ्रा जानायफ्रा जाखाथारो। बेखायनो मानोथो दावराव दावसि जायो नोंसोरो? हामा, बेफोरबायदि दावराव दावसि जानो हामा। बेबायदिनो फोरोंलायबाय फिसाया बिनि फिसाय अनलायनानै मोजाङै रायजो जानो थाखाय फोरोंबाय। बेयावनो दसे नैबे नांलाय खमलाया स्टप जाबाय। बेखायनो बयबो अनलायनानैसो रायजो जानांगौ। बिनि उनाव दान मोनथामसोनि उनाव आरो जालायबाय। बै नांलाय खमलाया आरो जाबावलायबाय। फिसायनो एरखुमाना होबाय सासेयाबो फिसायनो एरखुमानानै होबाय। बिजावजालिया सासे बिजावजालियाबो एरखुना होबाय। दानिया खोथा बाथ्रा एरखुमानो होनायलाय बिसोरनि खोथा बाथ्रायाव खोनासंथावै रायलायनायाव सासेया बुंबाय रागा जोंनानै, नोंस्रा हौवा हिनजाव मा बेदें बुदां मा जादों मा बायदों मा हा हुनि खोथा रायलायबाय थायो? जाबाय दानिया फंबाया। दानिया बिदायाबो रागा जोंखानानै दङ एरना होनाय। दानिया बिदायाबो जाबाय, ओइ फंबाय गारखाब गैयै मोजाङै मोजां बाथ्राफोरखौ साननानै बुं। बेबायदि बुंनाय लोगो लोगो फंबाया सिखा लानानै फैबाय। फैनाय लोगो लोगो नोंखौ दानस'गोन आं।
दानस'गोन आं हाखौबो नोंहा नारदोंना जोंहानिखौ हाखौ नारदों दानस'गोन आं आदानिखौ आं दिनै दानस'गोन आं दानिया बिदायाबो रागा जोंनानै बेहाबो रुवा लायबाय फै फै फंबाय फै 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 फैलै फंबाय फै जाबाय बेबो दानिया सानैजों बेबो आवगायो बेबो आवगायो बेबो आवगायो बेबो आवगायो सानैजों दानिया खाथि खाथि फैनानै बेहाबो सिखाजों स्रोद होनो हाबाय बेहाबो रुवाजों था होनो हाबाय सानैबो जलदब दा सानैबो जलदब जाबाय दा थैनानै थैनि बाना जाबाय दा बेहाबो जायगायावनो सेटेप बेहाबो हस्पिटालाव लांदोंमोननो बेहाबो सेटेप सानैबो थैबाय दा मा जाखो जा नोंसोर बिजावजालिफोर सानैबो जा एरसन एरब्र होनाया जा बिजावजालि नोंसोर सानैबो बेखायनो एरसन एरब्र मालाबाबो होनाङा आइफोर आफाफोर आरो मोजाङैनो न' खाथिजों बिजावजालिजों मोजाङैनो गामियाव अनलायनानै बयबो आलो गोजोन सनानि संसार न'खर दानानै रायजो जा आं एसेखौनो बुंबाय खुलुमबाय लोगोफोर खुलुमबाय।